फोथायनायाव मोजां आखल नांगौ नोङो फोथायनानै जुदि मोजां आखल गैयाब्ला बेयावबो नोंनि फोथायनाया खामानि जाया आरो बे फोथायनायाव मोजां आखल जेब्ला जोङो नायगोन फिलिपियानि 4 अध्याय 8 पदखौ हायो फिलिपियानि 4 अध्याय 8 पदखौ खनसे फरायनि फिलिपियानि 4 अध्याय 8 पद बयबो खनसे फरायनो हायो जोबनायाव आंनि बाथ्राया बेनो नंगौखौ मान होजाथाव न्याय गोगो अनजाथाव आरो गाहाम सानजाथाव बेफोरबायदि मोजां आरो बाख्नायजाथावफोरजों नोंसोरनि गोसोखौ सुफुंदो जोंनि फोथायनायाव मोजां आखलखौ लुबैदों जोङो फोथायग्राल' नङा जोंनि आखला मोजां जानांगोन गोबां जों नुदों फोथायदों खिन्थु जोंनि थाबायनाया इसोरनि बायदि नङा खांख्राइनि फिसाया खांख्राइ बायदि थाबायो मिथिबाय बे सिदा मालाब्लाबो थाबायनो रोङा खांख्राइया सिदा थाबायो नामा थाबायाबो खांख्राइनि फिसाया खांख्राइ बायदिनो थाबायगोन बहायो नाथाय इसोरनि फिसाफ्रा सोरबायदि थाबायगोन इसोरनि बायदि बेखायनो आं जेब्लाबो बुंनाया जोंनि इसोरनि रायजोआव माबायदि थाबायनांगौ जोंहा लामा दङ बे ट्रेन दङ ट्रेना निजा लामा दङ बे बासनि लामायाव बिदि खारलाबाया खारो नामा बासनि लामायाव ट्रेना खारनायनि लामा दंना गैया जों धोरोमाया मानसिफ्रा थाबायनांगौ लामा दंना गैया आरो बेखायनो बुंदों बे गेसेब लामाजों नोङो थाबाय गुवार लामाया धोरोमायारि लामा नङा गुसेब लामाया धोरोमायारि लामा जोंहा थाबायनांगौ लामा दङ नाथाय जोङो फोरबोखौ मोननानैबो जोंनि आखल आखुआ मोजां नङा फोथायो जोङो नाथाय जोंनि थाबायनाया गुवार लामायाव थाबायो माब्रै बे फोथायनाया गोथाङै फोथायो खिन्थु आं गुवार लामायावसो आङो थाबायो